गिबि सिन्थारावनो बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। आं दिनै गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोनजों सावरायनो थाखाय मोनसे आयदा खेबखांनानै लाबोदों। बेनो जाहैबाय लुकासनि लिरनाय 6 बालाब 46 सारिनिफ्राय 49 सारिसिम। बेयाव मोनसे जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोनजों सावरायनो थाखाय हास्थायदों। आङो 46 बालाब आरो 47निखौ फरायना लानो थाखाय हास्थायदों। बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोंसोरो फोरबु होननानै आंखौ लिङो, नाथाय आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा। 47 सारियाव बेबादि दङ, आंनियाव फैनानै आंनि बाथ्राखौ खोनासंनानै आंनि बाथ्रा बादि मावग्रा मानसिया माबादि, आं बेखौ नोंसोरनो दिन्थिगोन। बेयाव जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसाराव दंमोन, अब्ला बियो गाहाम रादाब फोसावनाय समाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बाथ्राया बेबादि, नोंसोरो फोरबु होननानै आंखौ गाबज्रियो, नाथाय आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा होननानै बुंदों। बेयाव आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा, नोंसोरो होननानै बुङोब्ला बोरैबा साननो थाङोब्ला गासैबो गोग्लैजोबो, आरो बोरैबा सानोब्ला बेवहाय बुरजाखौ बे बुंथिनो थाखाय हास्थायदों, प्लुराल गोबांखौ दिन्थिनो थाखाय हास्थायदों। दा बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय आङो फोथायारि बै मानसिफोरनि हान्जाखौ मोनथामाव राननो थाखाय हास्थायदों। सेथि हान्जाया जाहैबाय धोरोमिया, नैथि हान्जाया जाहैबाय अधोरोमिया, थामथि हान्जाया जाहैबाय धोरोमियाबो नङा अधोरोमियाबो नङा, जायखौ बाइबेलावहाय दुङाबो सुवाबो होननानै बुंदों। बे मोनथाम बाहागोआव रानदों। सेथिया धोरोमिया, नैथिया अधोरोमिया, थामथिया दुङाबो सुवाबो। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसाराव दंमोन, बिजों अरायबो मानसिफ्रा हाजार हाजार बिनि उन उन थाबायफादोंमोन। गोबां मानसिफ्रा सोखाजानायनि थाखाय जिसुखौ हामजानानै बिजों लोगोसे थाबायफादों, आरो गोबां मानसिफ्रा बिनि गाहाम रादाब फोसावनायखौ हामजादों, आरो गोबां मानसिफ्रा बे सोमोनांथाव खामानिफोरखौ नायनो बिनि उन उन थाबायदों। बियो जेब्ला संसाराव दंमोन, अब्ला जोनोमनिफ्राय खाना मानसिखौ बियो मेगन नुहोदों। जायफ्रा जोनोमनिफ्राय खोमा खोनायामोन, बेखौबो बियो खोनानो होदों। जायफ्रा जोनोमनिफ्राय बबामोन, बेखौबो जिसु ख्रिस्ट'आ रायज्लायहोदों। जायफ्रा जोनोमनिफ्रायनो थाबायनो रोङा, बेखौबो जिसु ख्रिस्ट'आ थाबायहोदों। बेबादिनो साथामसो थैखानायखौबो बियो फोथांदों। रोखोम रोखोमनि बेमार आजारफोरखौ जिसु ख्रिस्ट'नि सोखानायखौ मानसिफ्रा नुनायखाय बिनि उन उन गोबां मानसिफोर थाफाबायदों। दा बे गोबां मानसिफोर हानजा हानजा थाबायफानायाव जिसु ख्रिस्ट'आ बियो इसोरनि फिसाज्लाखाय बियो मानसिफोरनि साननाय हनाय गियान आखलखौहाय सिनायगौमोन। बिनिखायनो बियो मोनदांनानै बे बाथ्राखौ बुंदों, नोंसोरो आंखौ फोरबु होनना गाबज्रियो, नाथाय नोंसोरो आं बुंनायखौ नोंसोरो खोनासङा होननानैहाय। दा आं मोनथाम केटेगरियाव राननानै दिन्थिबाय, धोरोमिया, अधोरोमिया आरो दुङाबो सुवाबो। धोरोमियाखौहाय जिसु ख्रिस्ट'आ बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया, आरो अधोरोमियाखौबो बुंनांगौ बाथ्रा गैया। नाथाय बे दुङा सुवा बे थाखोनि मानसिखौसो बेयाव बुंदों होननानै जोङो मिथिनो मोनो। जेब्ला नुजाहोजानाय 3 बालाब 16 सारिखौ नायो, बेयावहाय आफा इसोरा बेबादि बुंदों, जायफ्रा दुङाबो सुवाबो बे जाबाय जायफ्रा धोरोमियाबो नङा पापिबो नङा, बे मानसिखौ आङो गोबागारगोन होननानैहाय बेबादि शास्त्रआव लिरनाय दङ। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसाराव दंमोन, बे दुङा सुवा मानसिफोरनि लागै बे बाथ्राखौ नोंसोर होननानै थांखिनानै बुंनाय जादों। नोंसोरो फोरबु होननानै आंखौ गाबज्रियो, नाथाय नोंसोर आं बुंनायखौ खोनासङा, एबा आं बुंनाय बादि नोंसोरो मावा। बे बाथ्राखौ बुजिहोनो थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ सानै न' लुग्राफोरनि फिदिंनाय बाथ्राजों बे हाजार हाजार मानसिफोरखौहाय बानजायदों। जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बुंबाय, सासे न' लुग्राया बियो गावनि न'खौ गेदेर अन्थाइनि सायावहाय बियो गावनि बे बिथाखौ गायसनबाय।
बे जाबाय गावनि न'खौ अन्थाइनि सायावहाय फाउन्डेसन खालामबाय। बियो अन्थाइनि सायाव फाउन्डेसन खालामनायखाय बि न'आ लुखांनायजों लोगोसे अखा जुब जुब हाबाय। अखा जुब जुब हानानै बाना जाबाय। बाना जानानै दैया लोमफावनानै बे लुखांजानाय न'खौहाय दै बानाया सौबाय। लोगोसे बारहुंखायाबो बे न'खौ सौबाय। नाथाय बे न'आ अन्थाइनि सायाव फाउन्डेसन खालामजानायखाय बाराबो बेखौहाय सिफायनो हायाखिसै। दै बानायाबो बेखौहाय सिफायनो हायाखिसै। बियो गोगोम अन्थाइनि सायाव लुखांजानायखाय। आरो बिनि उनावहाय मोनसे फिदिंनाय बाथ्रा बुंबाय। बे जाबाय बुद्धि रोङैनि न' लुनाय। बे बुद्धि रोङै मानसिया बेबादि जायगायाव न' लुबाय। बाला हायावनो बियो गावनि न'खौ लुबाय। न' लुनानै जेब्ला न'आ हाबाय अब्ला अखा जुब जुब हाबाय। अखा जुब जुब हाखांनायनि उनाव बारहुंखा बारबाय। बारहुंखाजों अखाजों दै बाना जानानै बे न'आ बायफ्लेलांबाय। बे बायफ्लेनाय न'आ बेसे गिथावथाव। जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बुंदों। दा बे मोननै न' लुनाय बाथ्राजोंहाय जिसु ख्रिस्ट'आ बे हाजार हाजार मानसिफोरखौ बेखौनो बानजायनो नागिरदों। बियो न' नङा, नाथाय बे लुखांजानाय मानसिया जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'नि संदांग्रा मानसिफोरखौनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। जाय मानसिया बाइबेलनि बोसोन बादि आफा इसोरनो होनाय बोसोन बादि थाबायो, बोसोन मानियो, बे बाइबेलनि बोसोनखौ मानिनानै सोलिनाय मानसिफ्रा गंसे अन्थाइनि सायाव लुजानाय गोगोम न' बादि ना जिसु ख्रिस्ट'आ नैबेखौनो बानजायनो थाखाय हास्थायदों। बे न'नि सायाव दैबाना फैबाय। बेनिफ्राय आरो बेबादिनो बारहुंखा फैबाय। नाथाय बे दैबाना बारहुंखाया जेबो खालामनो हायाखिसै बे न'खौ। माने जेब्ला इसोरनि बोसोन बादि नोङो थाबायो, बाइबेलनि बोसोन बादि नोङो मावो, अब्ला नोंनि जिबनावहाय सफैनाय बे बारहुंखा एबा दैबाना बादि समायसाफ्रा नोंखौहाय खोख्लैनो हाया। बे जाबाय जोङो संसाराव दङखाय संसाराव आफा इसोरा मिनिनायजों लोगोसे गाबनाय, रंजानायजों लोगोसे दुखु आरो थांनानै थानायाव बेबादिनो गोबां निदानफोर आरो बेराम आजारफोर बेखौ होफादों। जोङो थांनानै थानायाव जोंनि जिबनाव गोबां निदानफोर फैयो। गोबां रांनि आंखालफोर फैयो। लोमजानाय साजानायफोर फैयो। नोङो जेब्ला बाइबेलनि बोसोन बादि थाबायो, इसोरनि बाथ्रा बादि नोङो सोलियो, अब्ला बे गासैबो जेंनाफ्रा लोमजानाय साजानाय, थाखा फैसानि अभाब, रोखोम रोखोमनि बेबादि निदानफोर फैब्लाबो नोङो माब्लाबाबो गोग्लैनाय नङा। नोंनि फोथायनाय, नोंनि फोरबोनियाव भरसा खालामनाया जेब्लाबो गोगोमै थायो। जेरै अन्थाइनि सायाव लुजानाय न'आ गोग्लैया, बे निदानफ्रा जोंनि थांनानै थानायाव फैखागोन। जोंनि थांनानै थानायाव गेदेर बेमार आजाराबो फैगोन, आंखालाबो फैगोन। नाथाय बे आंखालफ्रा जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय जोंखौ गोजान खालामनो हानाय नङा। नाथाय जेब्ला जोङो इसोरनि बोसोन बादि थाबाया, बाइबेलनि बाथ्रा बादि जोङो सोलिया, फोरबोनियाव जों जेब्ला नांथामा, अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो फोरोंदों। बियो सासे बुद्धि गैजारोङै बाला सायाव न' लुनाय बादि। अखा जुब जुब हाबाय, दै बाना जाबाय। बिनिफ्राय दै बानाया बि न'आव सौबाय आरो बारहुंखायाबो बियाव नांबाय। बियो लोगो लोगो गोग्लैबाय। बि न'आ गोग्लैबाय। बिनि बायफ्लेनाया बेसे गिथावथाव ना जिसु ख्रिस्ट'आ सल'खौ बुंदों। बे बायफ्लेनाय न'आ न' नङा अनजाग्रा लोगोफोर। बे बायफ्लेनाय न'आ जों मानसियानो। जेब्ला जोङो बेबादि इसोरखौ सिबिग्रा जानानैबो, नोङो ख्रिस्ट'नि आगान संनानैबो जेब्ला बाइबेलनि बोसोन बादि नोङो थाबाया, इसोरनि होनाय सैथोथा बादि नोङो खामानि मावा, नोङो बे रोखोमनो नामल' लानानै दहाय सिगाङाव बुंनाय बादि फोथायारिफोरखौहाय मोनथाम बाहागोआव रानोब्ला, मोनसेया जाबाय धोरोमिया। बे धोरोमियाखौ इसोरहा बुंनांगौ जेबो गैया। आरो मोनसे ग्रुपआ जाहैबाय अधोरोमिया। बे अधोरोमियाखौ बुंनांगौ जेबो गैया।
नाथाय जायफ्रा दुङाबो सुवाबो नुजाहोजानाय 3 बालाब 10 सारियाव बुंनाय बादि आङो बे मानसिखौ गबागारगोन। माने जायफ्रा गिर्जाबो हाबमो, मेथाइबो खनो, आरजबो खालामो, नाथाय आखल आखुआव फोथायनायाव फोरबुनियाव बरसा गैया, शास्त्रनि बादि मावनो हायाखै आरो इसोरनि बोसोन बादि थाबायनो हायाखै, गिर्जालाय हाबमो, आरजखौलाय खालामो, मेथाइलाय खनो, अब्लाबो इसोरनि इसा बादि थाबायनो हायाखै आरो बाइबेलनि बोसोनखौ मानियाखै, बे रोखोमनि मानसिखौ आफा इसोरा गबायन गारगोन होननानै बुंदों। दा जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया बेनो, नोंसोरो आंखौ अफोरबु होननानै गाबज्रियो, नाथाय नोंसोरो आंनि बुंनाय बादि मावा, थाबाया। बे दुङाबो सुवाबो मानसिफोरखौनो जिसु ख्रिस्ट'आ थांखिनानै बुंदों। अनजाग्रा लोगोफोर, जोङो बे संसाराव दङखाय बे संसाराव जेसेबां थांनानै थागोन जोंनियाव निदानफोर फैगोन, गाज्रि लोमजानायफोर फैगोन, थाखा फैसानि अभाब जागोन, गथ' गथायखौ लानानै गोबां जेंना सोमजिगोन। नोङो जेब्ला गोथार बाइबेलनि बोसोन बादि थाबायगोन, आफा इसोरनि होनाय बोसोन बादि नोङो सलिगोन, धोरोमियाजों नोङो आवगायलांगोन, अब्ला बे गासै गाबनांनायफ्रा, अभाबफ्रा आरो लोमजानाय साजानायफ्रा नोंखौ बेबादि धोरोमिया जिउनिफ्राय बुख्लायनो हानाय नङा। नोङो जुदि इसोरनि बोसोनखौहाय नोङो गोगोमै हमथाना लायाब्ला, बिनि बोसोन बादि थाबायाला, नों जेब्लानो निदान फैगोन अब्लानो गोग्लैगोन। बेखौनो फोरोंनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे बुद्धि रोङै मानसिया बालायाव न' लुनायजों रायतफोरखौ बानजायजों। अनजाग्रा लोगोफोर, पौला बिराद अबिगथा दंमोन निदाननि सायाव। बियो रम आरिफोरजों खनले खनले बुजादों, बियो बे जुदायारिफोरजों खनले खनले होसोजादों, बियो खनले खनले जेलाव जोबजादों, बियो अन्थाइजों खुबैजादों, बियो दैबानाजोंबो गोजावखाजादों, बियो खननैसो लैथोआवहाय जाहाज बायनानै बेबादि निदानाव गोग्लैदों। ओरैबादि बिनि जिबनावहाय निदानफ्रा बुंफबनाय, नाथाय बियो इसोरखौ बाख्नायदों। जोंखौ ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय सोर बोखानो हागौ? रोमिया 8 बालाब 35 सारियाव जोंखौ ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय सोर बोखानो हागौ? ना लंथं फथं जानाया, ना आंखाला, ना निदाना, ना होसोजानाया, ना बुथारनाया, मोनसेबो निदानफ्रा जोंखौहाय फोरबुनि अननायनिफ्राय गोजान खालामनो हाया होननानै। अनजाग्रा लोगोफोर, जेब्लागौमानि जों बाइबेलाव थानाय बोसोन बादि एबा इसोरनि बोसोन बादि जों थाबायनाय नङा, अब्लागौमानि जों दैबानाजों बारजों बुखारजानाय, बाला सायाव लुजानाय गंसे न' बादिनो जोंनि फोथायनाय जिबनाव जों गोलायबाय थागोन। बिनिखायनो फै, बे बाथ्राजों आं नोंथांमोनखौ बेखौनो बानजायदों, जेब्ला बाइबेलाव लिरनाय सैथो बोसोन बादि आफा इसोरनि थुननाय बादि जोङो गोसोआव लानानै थाबायगोन, नोंगौ जों थाबायगोन, अब्ला जोङो गंसे अन्थाइनि सायाव फाउन्डेसन खालामनानै गायसनजानाय न' बादि बारहुखा आरो दैबाना सौब्लाबो जेरैबादि गोग्लैयै न' गोगोम, जोंनि ख्रिस्टान जिउ खांनायावबो जोंनियाव सफैनाय निदानफ्रा जोंखौ जेबो मुङा मुंसेबो खालामनो हानाय नङा। मानोना पौला बुंबाय, हनै जोंखौ ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय सोर गोजान खालामनो हागौ? निदानाबो हाया, थुंग्रियाबो हाया, आंखालाबो हाया, होसोजानायाबो हाया, गाननाय जोमनाय गैयैयाबो हाया होननानै बुंदों। आरो जेब्ला जब बिजाबाव नायो अब्ला बेयाव जबमा एसे गिदिर निदानफ्राव गोग्लैदों। बियो बाइबेलाव थानाय धोनि होननानै मख'जानाय सासे मानसिमोन। बियो धोनिनिफ्राय जिर' लाइ लथर गैयैसिम सैताना बिखौ नासयनानै हावरिया खालामदों। जेब्ला बियो हावरिया जादों आरो गारायजों बेबादिनो सैनांनायजों बे हाथफ्लायाव जिरायसोनो थांनांदों, थेवबो बियो धोरोमिया मानसिखाय, इसोरनि बोसोन बादि थाबायग्रा मानसिखाय, गोथार बाइबेलनि बोसोनखौ फालिग्रा मानसिखाय बे निदाननि समाव बियो इसोरखौ बाख्नायनानै बेबादि बुंदों, आङो लांथियायैनो फैदोंमोन, लांथियायैनो थांफिनगोन। इसोरा आंनो थोजासे धोन होदोंमोन, बिनो लांफिनबाय। बिनिखायनो इसोरा बाख्नायजाथों। एसे गिदिर खैफोदाव गोलैदों बियो, नाथाय बियो इसोरखौहाय बे निदानफोरनि थाखाय बाख्नायदों, दुसियाखसै।
माब्लाबाबो जमा बे निदानफोरनि थाखाय इसोरखौ दुसियाखसै होननानै बाइबेलाव बेबादि लिरनाय दङ। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, दिनै आं बे रावनि गेजेरजों बे जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय मोननै फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों आं गोलोफोरखौ बेखौनो थुलुंगा होनो थाखाय हास्थायदों। बे संसाराव जेसेबां थांनानै थागोन जोंनियाव निदानफोर दं, गाबनायफोर दं, लोमजानाय साजानायफोर दङ, आंखालफोर दङ, गिनांनायफोर दङ। जोङो जुदि इसोरनि बोसोनजों बादि थाबायोला, बाइबेलनि बोसोन बादि जोङो मावोब्ला, अब्ला बे गासै गिनांथावफोरनिफ्रायबो जों देरहासार जानो हायो। जिसु ख्रिस्ट'आ नैबेखौनो गंसे अन्थाइनि सायाव लुनाय गोगोम बारहुंखाजोंबो बायै दैबानाजोंबो बुख्लायनो हायै न'जोंहाय जों साफ्रोमबो फोथायारिखौ रुजुदों। खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गिदिर बोर होथोंसै आरो बे बाथ्रानि गेजेरजों जोङो अरायबो दुखुनि समाव आफा इसोरखौ बाख्नायनो हाथोंसै। आं बेयावनो दिनैनि गाहाम रादाबखौ बुंना दोनथ'बाय। खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव आफा इसोरा बोर होथों। आमेन।